1964 मायथाइयाव गायसनजानाय गसाइगाव हिनजावसा गोजौ फरायसालियाव थांनाय 15 अक्ट' दिसेम्बरनिफ्राय 21 अक्ट' दिसेम्बरसिम फिट इन्डिया एनुवेल स्कुल उइक हाबाफारिया गेलेनाय मोसानाय बायदि बायदि फारिलाइजों गाजा गोमजायै जानानै थांबाय। दिनै 22 दिसेम्बर गासैबो फरायसुलिफोरा खौसे कालचारेल रेलि लोगोसे फारिलाइनि जोबथा हान्जा सुरदों। गासैबो हारि माहारि ज'यै खौसे गोरोबलायनानै थानांगौनि बे रेलिखौ लानाय जादों होननानै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। फैगौ गोदान बोसोर एबा क्रिसमास बेनि थाखाय बयनिबोसिम गाहाय हामलायथिखौनो आं सिगां बावग्रोगोन आरो जाहाथे जोङो बयबो ज' जानानै गोरोबलायनानै थानो हायो बेखौ जों अरायबो इसोरनाव आर'ज गाबनाय थागोन। जोंनि फरायसालिनि मुङा गसाइगाव गार्लस हाइ स्कुल 1964 आवहाय गायसननाय जादों बे स्कुला। बे रेलिया जोंहा फिट इन्डिया स्कुल उइकनि रिलेटेड दा एनुवेल स्पर्ट्स जादोंमोन जोंहा 15 थारिखनिफ्राय 21 थारिखसिम। दा दिनै फार्स्टआवहाय जोङो सानथाम माने गेलेनाय बादायलायनायखौ खालामबाय। बेनि उनावहाय जोङो लिटारेरि, बेनि उनावहाय जोङो कालचारेल कम्पिटिसन, তাৰপিছত कालचारेल गासिबो जोबनानै जोङो दा लास्ट नैबे कालचारेल रेलि प्रग्रामखौ जोङो खालामदों आरो दिनैनो जोंना बे फिट इन्डिया स्कुल उइकआ क्लजिं सेरिमनि जागोन आरो।